नै गाइसमोन गेसाव संबाय थाग्राया गेस गैया नालाय माबायदि अरावहाय सान्दुं गोसायाव संनांदों नै मा ओंख्रि संखो दालि खुमब्रा आलु भाजि हेलौ गाइस वेलकाम टु बेक माय निउ ब्लग नै खान्थाला लिरि लारा थायला जोबथारदों मोनजासिगोनलाय खान्थालखौ लिरि लारा दंला जोबथारो बोथोरा बिराद गरम सान्दुंआबो बिराद गोसा नै नोंथांमोननि सिगाङाव ब्लग मोनसे लाना फैलायबाय न'आवनो जेखौ मोनो बेखौनो देखायनि र' दिनैनि ब्लगनि गेजेरजों आंनि न'आवनो ब्लगखौ आङो बानायबाय नै गाइसमोन गेसाव संबाय थाग्राया गेस गैया नालाय माबायदि अरावहाय सान्दुं गोसायाव संनांदों नै मा ओंख्रि संखो दालि खुमब्रा आलु भाजि बे दखाना आइनि दखान आरोना उफाय गैया नै अदाबाव अदाब दंबाबो माबा बन गैया गेसाव संबाय थाग्रा बिराद खस्थ' मोनदों गोलोमजोब्बाय लाइनबो गैबावसो बिनि सायाव फांखाबो गैया दखाना नै मोनबाय मा ओंख्रि होनदों दालिजों खुमब्रा सिख्लाफोर नुबाय गेसाव संबाय थाग्राया गेस गैयाना गोलोमफ्रुजोबलायनाय नै अदाबाव अराव संनांदों मोनबाय नै अदाबाबो उफाय गैया सोलिनांगौ जाना फैयो सम सम कम्पानियावनो गेसानो गैयाब्ला अहाथो मोननो दखाना गंनै नालाय नैबे दखाना आइनिसोया ओमफ्राय आइनियाव संफैबाय आरोना अदाबाव जोंनाथ' दखानाव अदाब गैया ओमफ्राय गेस गैला नालाय उफाय गैया नै ओंखाम जानोसै गेस थिंखिया माराम खाजोब्बाय नै गेस सौखायाबो माराम खाजोब्बाय दा नोंथांमोना बेखौ गेस सौखायाव दोननायखाय गेसाव संदों सानगोन खिन्थु गेसाव सङाखै नैबेखौ नैबेयावसो सङो आरोना नैबे कारेन्टजों संग्रायावसो सङो ओमफ्राय दा गेस सौखाया माराम खाजोब्बाय नै जानोसैलाय नैबे जाबाय दालिजों खुमब्रा आलु फ्राय दाउदै आमलेट कारेन्टबो गैया फांखायाबो नै कारेन्ट गैयाना गरमथार पकेटावनो दं बेबायदि गरमाव अदाबाव जुदि ओंखाम संनांगौबा माबायदि मोनगोन जाय संग्रा बेसो मिथिगोन नङासै दा नैबे जोंना हम मिनिस्टारा सेस अदाबाव संजोबनाय अराव बेबायदि गरमाव अराव जिरायनानै संनाय आरोना ओमफ्राय आंहा आरामै मोनजालायबाय जालायबाय लोगोफोर गामलासे जाखाबाय गामलासे बेजों गामलासे बरथिखामोन ओंखामा सानैजों गामलासे लागायखाबाय गरम ना बोथोरा जुदि लाइन थानायमोनब्ला बे फांखाया गिदिंनायमोनब्ला थान्दा आरो ओंखाम लाबावगौसोमोन नै बे गामलासे जोबखाबाय नांबावगौसो ओंखाम बानलु सिब्रु दं नै जा गरम आयौ नै बिदै गलायबाय होमबाबो गारा आरो जानायखौ गामलासे जाखाबाय जों गामलासे सानैजों गामलासे जाखायो जोंनो गामलासे नांखागौ बे गामलाजों देन्जार जाखायो सानैबो गरमा बानलु सिब्रु जानाया सौदों बानलु सिब्रुआ बिराद गोसालै बेयो गामलासे जाखाबाय ओंखामखौ गरमथार नांलाय गैला गारनायसो जागोन दा भिडिअ नुनायखाय दाबा आंसे माबायदि गोलोमदैआनो गलायनायसो थोरजोबथै गामलासे जाबाय गामलासे देखायनायावनो देन्जार जाखायो सानैजों गामलासे बेदर थाबाथ' बांसिन जायो बेदर थाबा नैबे गामला मोनसे ओमफ्राय नैबेजों एसे लादेरो आरोना गामलासे एसे जायो बेदर थाबा नैबे गामला मोनसे ओमफ्राय नैबे एसे
दिनै बेदर गैया नालाय मिरामिस नालाय बारा हाबाखै बेखौ जागोन जाला गामलासेल' जाला गामलासे लादों दिनैनो गरमजों हायानो गावजोब्बाय नै बुगाजोब्बाय माबायदि लाथाब लाथाब गुगाजोबखो नै हायानो गुगाजोबलायबाय नै दिनैनो गरमजों बिराद गरम होदोंलै दिनै नै बैसागुनि लोंनानै आग्लायनाय बे माइब्राया बिदै जाबावबाय नै आखायानो हाबजायलाय आंना मालिक गैयियावनो लोंखुमानो सानदोंमोनलां मोनसे खोथा लोगोफोर सोरनावबाफोर जुदि मोजां मोजां मेथाइफोर सुजुनाय दङब्ला लिरनानै दोननाय दङब्ला अन्नानै आंनो हरनो हायोब्ला हरलाय आङो नोंथांमोननो मेथाइ बानायना हरगोन AI आवबो दाना बिराद मोजां मोजां मेथाइ बानायनो हायो बिराद मोजां मोजां मेथाइफोरखौ माने AI जोंबो बानायनो हायो आरोना स्टुडिअ'आव थांनानै खनलायनांगौ दरखार गैया AI आवबो बानायनो हायो आरोना मेथाइफोरखौ आङो दोंनै दोंथामसो AI आव मेथाइ बानायखाबाय बानायनायालाय नोंथांमोनाव जुदि मोजां मोजां लिरनाय सुजुनाय दङब्ला अन्नानै हरनो हायोब्ला आंनो हरलाय आं नोंथांमोननो नांगौ माबा मोनसे होगोन आंनो नांगौ जादों माने स्टुडिअ'आव थांनानै खनहैलायनाङा आरोना AI जोंबो दाना मेथाइफोरखौ बानायनो हायो आयै बार फैबायलै नै माबा लाइन फैबाय दासो लाइन फैबाय गरम बोथोराव लाइन थाब्लाबो फांखा गिदिंब्लाबो खामानि होआ सानाव हबजोबोसो बिराद गरमसो जाया उन्दुजाया गरम बोथोराव लाइन फैब्लाबो एसे नर्मेल जाबाय दायो जानायालाय बोथोरा सफारि फिथाइबो थायलाजोब्बाय खान्थालाथ' थायखाबाय दहाय नुखाबाय थ' न'आवनो दं नालाय नै बिथिंजाय जोगोनार बिराद मोजां खिलिबायलै नै फिथाइ थायबायमोन जोगोनारा दालायानो गैला नै थैस्राबाय बिबारा नै जोगोनार दंफां रज'दोंलै बिराद मोजां नै थाइसे थायबावबाय नै फिथाइ हारसिंनो रज'नाय न'आवहाय दालायनांगौ थिंखलखौबो नै फाखा दालायनांगौ दालायनोनो हायाखै मालानो गैया नालाय दालायनो हायाखै फिल्टारखौबो नै सुनांगौ बाला दंखायो सुनायानो जायाखै एकदम गिगब्लं गोजा नै बे मोनसेयावथ' हाबजालायै मा दङ मासो हाबलालै बेयाव नै बिनि बेराखौ बोखारनानै नै बेयाव लागायबाय लांदां खालामबाय बेयाव मानसि फैबा जिरायनो नै साइकेल बोराय गंसे दं सोरनोबा नांगौब्ला कन्टेक्ट खालामहर फानगोन आङो बेसे होगोन अमा हांग्राया नै बिथिं गारसोनानै दोनबाय बोथोरनि थाखायनो जेरावबो थांनाय जादिया दिनै गरमनि थाखायनो खामानिफोरबो मावनाय जादिया खामानिथ' गैखायानोसै जा आरो उन्दु दा साननैसो थ' होमबा ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेनोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ बा गोदान ब्लगजों सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै गोजोन्थों।